हेलो गाइस बरायबाय आंनि मिस्टार जफरला बिटिवाइ ब्लगाव नोंथांमोनखौ बयखौबो खुलुमनाय जासिहरबाय। आसामाव दा बिराद हादान एवनायनि मानायनि फरेस्ट गभर्नमेन्टआ ओंखारगासिनो दं। नाथाय सोर मारैहाय मा जाहोनाव बेफोरबायदि होखारदों जों बर'खौ? आसामा बर'नि थागिबि जायगा होनलाय मानि थाखाय बेफोरबायदि गोदाव सोराव खोमा खेबनानै लाइन फाथिनानै आजां गाजां हान्जा सुरनांखो? मानि थाखाय जेलाव थांनांखो? हादान एवनायनि थाखाय? बे लिंसन बायदि क'क्राझार डिस्ट्रिक्ट लिंसन बायदि जायगाखौ दासिमबो बिसोर दांनायनोनो हायाखै दिनैसिम गभर्नमेन्टआ, आसाम गभर्नमेन्टआ। मानो थाखाय हायाखै? मानो थाङा बेयाव? मानो थाङाखै? बिसोरथ' लिंसनखौ होथारनांगौ। लिंसननि मानसिया सोर? आसामनि मानसि नङा बिसोर, झारखान्ड मानसिसो, झारखान्डनि दुमका जिल्लानिसो। अब्ला दुमका जिल्लानि मानसिखौ मानो होनो हायाखै? जेनेबा फेरेंगा साराथ' दा फरेस्ट इनचार्ज जायो, फरेस्ट मिनिस्टार। मानो हायाखै? सोरबा सिगाङाव फमेलेन बा सोरबा माबायानो सोआमोन। दाथ' बे होखारथारनांगौ ना, आनइलिगेल मानसिखौ बियो होखारथारनांगौ। बे मानो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि लिंसनखौ होनो हायाखै? दासिमबो लिंसनखौ मानो होनो हायाखै? लामासो हाइ फाइ खालामना होदों माथो जों क'क्राझार डिस्ट्रिक्टनि। होमबालाय जोंबो ओरैहाय उल्थापानि थांग्रा, ओरैहाय सरलपारा थांग्रा बे दिग्लि बायदिसिनाखौ, दिग्लिनि हाग्राखौ क'क्राझार डिस्ट्रिक्टना गासिबो एवनानै लाजोबनो हायोमोन। लिंसनाव जुदि आजां गाजां गोजानावनो झारखान्डनि मानसिखौनो सहरबायबा दुमका जिल्लानिखौ, बर'फ्रा मानो मोन्थाय गैया? मानो मोन्थाय गैया? मानो जेनेबा बर'आ दा आजां गाजां खोमा ओरै खेबनानै मानो जोंनि बर' हारिया मानो थाबायनांखो? मानो जेलाव थांनांखो? नोङो जाट इन्डिबि होनलाय फेरेंगा सार, नों मानो दिनैहाय बर'खौ लासिंसिं खालामगासिनोसो दङ? नोंसोरो प्रमद बर'जों सारजों नोंजों बर'खौ लासिंसिं खालामगासिनो दङ। मानि थाखाय बर'आ हा गैया? जेनेबा हादान एवनानै थाबाय, मानि थाखाय बिसोरखौ होखारजोबखो दिनै? मानि थाखाय एभिक्सन खालामखो? मानि थाखाय होखारखो? बर'आ मोन्थाय गैया नामा? बर'आ मोन्थाय गैला? रन्जन दैमारि सार जेलाव जोब्बाय, आरो बेखौबो नै सप्ता खननै रेहाय लालायबाय। ओमफ्राय दा बिनिफ्राय नै लास्ट नै दा बर'फोरखौ हादान एवनायखौ, हादान थानायखौ होखारबाय। बर'आ जेबो माबा गैला, उन्नति गैला। बर'खौ नोंसोर जेनेबा मारै खासि बिसि होखारहोनो हाखो? नोंसोरल' अननानै जा फेरेंगा सार, बिजामादै फिसाजो न'आव आराम ग्रोम ग्रोम संसार जा। प्रमद बर'आबो सारा नायै बेदरै जाबाय था। आसामिस हिनजाव लानानै अके जागोन अब्लानो खामानिया। जोंबो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि मानसिफ्रा गासिबो हादान एवजोबगोन जुदि दुमका जिल्लानि मानसिखौ लिंसननिखौ बरननो हायाबा। दाथ' हा फाथालेन मोनबाय, हा फाथालेन दङ, हानि लेखा मोनबाय। हानि लेखायानो खिथागोन नोंसिना बबे बबे जायगामोन। नोंसोर बेयाव दोनफिननो हागोन। मानो हाग्रायाव, हाग्रानि मानसिखौ नोंसोर मानो दिहुननो हायाखै? हा, दुमका जिल्लानिखौ मानो बरननो हायाखै? लिंसनखौ मानो दांनाय हैनो हायाखै नोंसोर दासिमबो? गासिबो वारनिंल' होगासिनो थायो। वारनिंआ खमसे जाखो? लिंसनखौ होगोन, लिंसनखौ होगोन होननाया क'क्राझार डिस्ट्रिक्टआव बेसिबां जाखो? दा रायमना पार्क जाबायनो, माबा जाबायनो, बोरो लिंसना बोरो? दासिमबो खाराखै माथो? मानो दासिमबो खारनो हायाखै? बिदिखौ मानियालाय बर'आ मानिया। मानि थाखाय? इन्डिबि ओंखारजोबनायखाय दा फरेस्टआनो इन्डिबि जाबाय नामा? मानि थाखाय लाइन फाथिनानै खोमा खेबनानै मानो जेलाव लांनो हाखो बिसोरखौ? जोंनि बर' मानसि गैयामोन नामा गोजौआव? फरेस्टनि मिनिस्टारा सोर? फरेस्ट मिनिस्टारा सोर? हा, लासिं सिं बिदि बर' हारिखौ फानग्रा दा नोंसो फेरेंगा, नों मिथिबाय? जेथ' नों जाबाय दा बर' हारिखौ फानग्रा नोंसो, नों प्रमद बर'जों नोंजों। मानि थाखाय बर'फ्रा
आसामनि थागिबि मानसिया मानि थाखाय खोमा खेबनानै जेलाव थांनांगौमोन नामा हादान एवनायनि थाखाय नोंस्रा मोनसे खोथा गैयामोन नामा लासिं सिं बेयाव नोंसोर गावबा गावनि संसार आरो गाज्रिखौल' नागिरनानै दंलै नोंसोर फेरेंगा सार नोंबो मानसि मोजां नङा नोंनि गाराङा हिनजावनि टाइप थाङो नोंनि रायलायनाया फंसेबो माबा गैया प्रमद बर' सार नोंथाङाबो आजां गाजां डिभाइड 50-50 आसाम जों खानाय सिनजानानै लान्था लान्था ओरै हजानानै डिभाइड 50-50 ओरै लिरजाग्रा मानसि गोदो एबसुआव थानानै बोरो बे डिमान्डआ अबहाय थांखो गैला बेथ' गैखाला बोरो बड'लेण्डआ बोरो सुइजारलेण्डआ बोरो सुइजारलेण्ड क'क्राझाराव दा सुइजारलेण्ड जाबाय माथो स्पिड ब्रेकाराल' एकदम 30-35 दङ बेनो सुइजारलेण्डआ ओमफ्राय नैबेना जाबाय बोरो बाइपास ओरैहाया क'क्राझाराव बेनो नोंसाल' नाय बेदरै जाबाय था गावबागाव संसारावल' नागिर रायजो रायजाखौ दा नागिर निखावरिखौ दा नाय नोंसोर नायनो नाङा निखावरिखौ फरेस्ट अफिसारानो जोंनि बर' मानसिबा मानो खोमा खेबनानै ओरै जेलाव थांनांखो हा बर' मानसिया हादान एवनायाव मानो जेलाव थांनांखो बे दुंखा जिल्लानि झारखान्ड मानसिखौ मानो बर'नो हायाखै सावथालफोरखौ ना बोरला गावनायखौ गियो बर'फोरनाव सिलाय गैला बोरला गैला होननानै नोंसोर माबानानै दं सानसे समाव बर'जों बर' बिराद गिदिर दावहा जागोन आदै प्रमद आरो आयं फेरेंगा मिथिबाय बिराद गोरोन्थि खालामदों नोंसोर दा बर' मानसिखौ बिसिबां लासिंसिं खोमा खेबहोनानै ओरैहाय बे फरेस्ट सैमाफोरखौ थिनहरनानै बेफोरबायदि खालामनाङामोन नोंसोर माबा मोनसे रायलाय सनमिलन खालामनो हायोमोन दा बर'आ जोबथा लासिंसिं आसामाव जोबथा लासिंसिं दं दा गुबुन हारिया एसामिसफ्रा मिनिबाय लासित बरफुकन ब्रह्म जेनेबा ब्रह्म टाइटेल जाबाय बेना ओमफ्राय ना बरुवा मानो लिरनानै दोनखो राजानि नामखौ एसामिसफ्रा बर'निखौ सिनानै लाजोब अब्ला दा एसामिसफ्रा मिनिगासिनोसो दङ नोंबोथ' एसामिससो प्रमद साराबो एसामिस हिनजावानो एसामिसखाबा मारै एसामिस जानो आरो बेयावनो न' बड'लेण्ड नो रेस्ट होनबावो गोदोनि जोंनि बे खानाय हजानानै 50-50आ बहाय थांखो जोंखौ बेबायदि खालामनाङा इसिबां गोसो गाज्रि जों बर' हादान एवनायखौ मानो बेफोरबायदि खोमा खेबहोनानै आजां गाजां लाइन फाथिनानै बेफोरबायदि जेलाव सोनांगौ दा बे सावथालफोरखौ दुंखा जिल्लानि झारखान्डनिखौ मानि थाखाय होनो हायाखै बिसिबां अर्डार होबोखो नोंसोर फेरेंगा सार अर्डारा बेसेबां जाखो नोंसिना अर्डारा बेसेबां जाखो खयबार जाखो झारखान्डनि मानसिखौ होनो होननाया खयबार जाखो बाव थांलाय नोङो हाबैफेराखै नोंलाय लिंसनावलाय मालाबा दोनलांगोन आं बिसमुरियाव फै दोनलांगोन आं नोंखौ कारिगाव खाथि बिसमुरिखौ मोनथिया नामा बाव नोंखौ दोनलांगोन आं लिंसनाव माबायदि हाबदों लामासो हाइफाइ खालामना होबावदों नोगोद बहर मोनोदां बिसिनिफ्राय बेफोरबायदि खालामनाङालै अयनाय जादों जोंनि बर' मानसिखौ खोमा खेबहोनानै आजां गाजां बुनानै बेफोरबायदि जेलाव लांहोनाया सोरनि खहाया सोरनि बर'जों बर'सो दा फाग्ला जादों नामा नोंसोर गिदिर गोलाव जाबाय नोंसोर बुजायनांगौ नोङो लावखारफोरखौ नों बुंनो हाया नामा फेरेंगा सारा फाग्ला जादों नामा बेयाव नोंसोर मानो बिदि खालामोब्रा लंकेयाव थांबा राबन जायो होननायफोरबायदि नोंसोर गासिबो एखेजोब सोरबा प्रमदबाबो बेनो सोरबा फेरेंगाबाबो बेनो सोरबा हाग्रामाबाबो बेनो सुवारफोरसो होननांगौ नोंसोरखौ अमासो नोंसोर अमाया आदार जायोबा थोनो रोङानो मिथिबाय मानसिया थोनो रोंगोन खिन्थु अमानो आदारखौ मानसियासो होयो थाब देरथों होननानै दा बेबायदिनो जानानै दं नोंसोर मिथिबाय फेरेंगा सार प्रमद सार अमानो आदारखौ मानसियासो होयो थाब देरथों होननानै दा नोंसोर बेबायदि जागासिनो दङ खुलुमबाय लोगोफोर भिडिअआ आंना बेनोसै
आरो बयबो भाइरेल खालाम बर' मानसिखौ बेफोरबायदि खोमा खेबहोनानै आजां गाजां जेलाव लांनाया सोरनि दाया हाइस्ट दाया जाहैबाय फेरेंगानि फेरेंगाया फरेस्ट अफिसार दा ओमफ्राय बर' मानसिखौ मानो बे झारखान्डनि मानसिखौ लिंसननिखौ फैथों लिंसना जोंनि खाथि आं क'क्राझार डिस्ट्रिक्टनि आं बिसमुरि आंनि पस्ट अफिसा नोंसोर फै आङो लिंसनखौ देखायगोन फेरेंगा सारा लिंसनखौ नुवाखै खोमा नै एबार फैसिगोन बियो बहरनांगौआव एबार फैगोन बे प्रमद सारा फैगोन नोंसोर मानो लिंसनखौ होनो हायाखै बर'खौ आजां गाजां खालामगासिनो दङ बे दिग्लिनि हाग्राखौ जोंहाबो एवजोबनानै लानांगौ एवजोबगोन जोंबो दिग्लिनिखौ रायमना थाइमना गैया बेयाव बे जोंनि बर'निसो हा सोरनिबा सेन्ट्रेलनि हा गैया माबा गैया बे हेमेन्टनि हा दं नामा बेयाव बर'निसो हा बियो एवजोबनांगौ बे हाखौ जों गोदो एवखानाय दंखायो जोंनाथ' माबासिम बे हाखौ जों लाजोबगोन सोरबा रायमना थाइमना बाव गैया बेयाव फाट गैया लाजोबनांगौ माबानि फेरेंगानि हा नङा बियो सोरबा हेमेन्टनि हा नङा जोंनि बर'निसो थिनानै दोनबाय थानाय माला खनजोबजोबसिगौ बे जोंनि भगबानफोरबो दं नामा मैदेर दावदेर थायो बेखायसो जोङो नेनानै दङ खिन्थु आदिबासिफ्रा बिदिखौथ' मानिया झारखान्डनिफ्रा जोङो बे हाखौ जोंनो लाजोबगोन आरो सोरबा फेरेंगा थेरेंगा सोरबा प्रमद बर'आबो रायलायनांगौ दरखार गैया सोरबा हेमेन्टआबो दरखार गैया खुनि खोथा खबर नालाय गैया हेमेन्ट और प्रमद बर' आरो फेरेंगा আমার মাটি আমার লোম क'क्राझार डिस्ट्रिक्टর এই যে জঙ্গল আছে এই বিষ্ণুপুরের কিবা উল্টাপানি যাওয়ার রাস্তা সব আমি পাক করে নিলাম खुलुमबाय हागौमानि शेयार खालाम बे भिडिअखौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि गोसो गोथारजों खिन्थु बर' मानसिखौ बेफोरबायदि खालामनायखौ आं बिराद अयथासार दुखु मोनदों मानि थाखाय बेफोरबायदि जाखो बर' मानसिया बेफोरबायदि मानि थाखाय खोमा खेबनानै मानि थाखाय जेलाव थांनांखो दा सोर खालामदों बर' मानसिया खालामदों बे जाबाय दायनिगिरिया फेरेंगा प्रमद बर' लास्टआव जाबाय बिसिनि बिफा हेमेन्ट बिहाव प्रमद बर'नि अके गोजोनबाय गुड नाइट